डेक'रेसना कमेन्टआव हरथारा माथो लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव एसे बुंहरब्रा माबायदि नुदों नै गलामाखानि गेटखौ सिख्लाफोरा फटक लानो थाखाय रेडि नै फटक लानो रेडि बिसोरो नै फाइनेलि फैयै फैयै दिनै ख्रिस्टमासआ सफैमारबाय दिनैनिफ्राय जागायजेनगोन ओमफ्राय आं गलामाखा दाखालिथ' आं मोजां खिथिजोबाखैमोन नै दिनै गलामाखानि गेटखौ खिथिजोबदों आं नायलांगोन लोगोफोर आरो सिङाव माबायदि डेक'रेसन खालामदों आं खिथिगोन नै सिंनि डेक'रेसनखौ नायनोबा बेलेग गामिनिया मालाय बिराद मोजां मोजां साजायदों दा खिन्थु जोंनिया एसां पारफेक्टबो नङा आरोना आं खिथिदों नै सिंनिया बेबायदि ओमफ्राय दा उनाव गिदिर जाबाला आरो बेसेबां मानसि जायो बेखौ आं खिथिगोन नोंसोर नायलांबानो जाबाय आरोना सिगाङाव एसां जेबो डेक'रेसन खालामनाय जायाखै मात्र अनलि बाहेरावल' खालामनाय जादों आरोना बिनानावा नै